दिनैनि बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा जौगासार मोनसे गेरेमसा हारि दानो हायो बिनि थाखायनो आङो बे राजखान्थियाव बाहागो लादों आरो दिनैनि राजखान्थियाव जोंनि थाखानाय दैदेनगिरिफ्रा एमएलए मन्त्रि एमपिफ्रा बै खामानिफोरखौ नांगौ बायदि मावलांनायमोनब्ला जों राजखान्थियाव फैनायनि खुनु दरखार गैयामोन मानोना आंनि जिउनि थांखिया राजखान्थि खालामनाय नङामोन आरो दाबो नङा आंनि जिउनि थांखिया समाजनि थाखाय खामानि मावनाय माहारिनि थाखाय खामानि मावनायसो दा थेवबो नैबे समाव राजखान्थियाव थानानै आद्रा थानाय खामानिफोरखौ आरो जे गोरोबथा जों खालामबाय बेखौ मोगथां महर होनांगौनि थाखाय राजखान्थियाव फैनांगौ जादों आरो बेखौ गुसुं समनि गेजेरावनो जेसेबां हायो रायजो राजाफोरखौ लाफानानै गावनि हारिनियानो जा गुबुन हारिनियानो जा बयजोंबो ज' थानानै बयखौबो बजबनानै लानानै दावगालांनो नाजागोन आरो निस्सय दा जेरैबायदि थासारि फैदों जोंनि गेजेराव सोलायनाया फैगोन जौगानाया फैगोन गोजोना फैगोन आरो बिनि थाखायनो बयखौबो खामानि मावनो थाखाय आं खावलायबाय सोबख'नाय थगायनाय नासयनाय बिनिफ्राय जों उदां जानांगोन गावबा गावनि गेजेरावनो सासेया सासेखौ फोथाय खेबस' खालामलायनाय थगायलायनाय बेफोरनिफ्राय जों उदां जानो हायाबा समाजा जौगालांनो हानाय नङा आरो दायो जेरैबायदि जोंनि लिडार श्रेणिनि मानसिफ्रा जौ लोंनायखौ जेरैबायदि बाहायदों जुवा गेलेनायखौ जेरैबायदि बाहायदों समाजाव जुवारु आरो जौ फाग्लाफोरजों लानानै समाज दानो हानाय नङा ओंखायनो गोग्गो समाज दानांगौबा जोङो गोग्गो मानसिफोरनियाव बिबानखौ होनांगोन आरो अब्लासो जोंनि हारियाव जौगानाया फैगोन।